स्रां सालनि साइरिक जराव बेलायनो किरमा सिंसाखे खुंसा बुलेरु मालखुं थुटाइमाबाय खरक सिबा लुकुरक बेलायनो साक दुखुमान माबाय बरकनो हुमुलुंनि खेरेंबार साखामनगो तुबुजाखा ताई आबुनि बिसिं खरक चुकु लुकुनो बेलायनो साखामिया नुगमाबाय आगरतलानि जीबीपी साखामनगो रहरि रिजाखा उरो साइमानखा 12 टाकार जलाओ टिपटा मथा चंबारि कुफ्लाय उमाबाय गुबुनि बदलरक हाइकेनो टंथक खे विजय मिছিল ख्लाय नगक किफिलमा जराओ खुमुलुं आमचाइनि कासिदास गामि गानानि लाहारके याक आरिलायै मालखुं फिलजागै थांगा अरो हंगे दिनी सिनी अरो 12 लं टाकार जला निंगै कैसा त्रिपुरा मथा कप्लाय माने बिसिंति खलायै विजय उत्सव याके कप्लाय कामिसनै कैसा टंथं माने आबुनि बिसिंते खुमुलुंगो कुथुम लाय माने आ कुथुम लाय माने बिसिंते आरो कुथुम लायै पांदा पाय माने या गोलो किबि लायनि ओ खुमुलुंनि यांगो कैसा मेन बिल्डिंगो फायमानि ताई कैसा गायं पार्क थांमानि आतानिंगो सिनि चंपकनगर बिसि निंगै कैसा एक्सीडेंट खा ताई आबुन बिसिंति खलायै ताबो ओ खेरेंबार हॉस्पिटल तुजाखा तुबुमान बिसिंति खलायै बाक्सा ताबो गर तंबायो बाक्सा बेलाय सिरियास खा ताई बाक्सानि कुमान खा आबुनि बिसिंगो खरक 9 जना जीबी सगैका ताई अरो ताई बाकी हिंकांके अरो तंग खुताबो टोटाल कयजन आरो इंजर खा टोटेल कैसा गाड़ी अब को है कामिसनै ट्राक चिकन है अब आ जे गाड़ी तंगमानि बरक जत बरक न अब दुखुमान बैखा हाइबन जे सीरियस 9 जना नखे जेबी रहर जाका अब रखे याक तुम बैखा ताई याक रक बैखा ताई या सिरक चखा बाक्सा ताई बाक्सा बखर रखा दिगा ताई बाक्सा लेंगि रक बैखा नि बागै बो जागाव तामुं बैखा अब आसे काहाम कयो अरो ट्रिटमेंट काहाम सुगियानि बागै बा मान सुगियानि बागै आ फेसिलिटी जो ट्रिटमेंट काहाम करेनि बागै आ जिबो रि रहर जाग्रा खा ताबुक जे दिसे हापांग तंगाय रंनो जे ताबु दुखुमा जरं तै नोंथां ककसा नमुसुं आं कयनानि मुसुंगो जे तिनिओ अब हाइके एक्सीडेंट नंगै जे दुखुमानि तंगाय रखनो सिनि एदिसि हापांग तंगाय जत आदम रखना कयनि मुसुंगो बरक किसा फायै काहाम दाखि खैयै फायै नायै बरनो चिकित्सा रक काहाम फायै सुस्थ बारे जानि जानक खुंगो रहरना खुंनै आं बरनो कबर नङारगो ताखुनि नुबो मुंखा निसिनु मुंखसर आनि बुमुंखै तो राजेश देवबर्मा पारा आइबनो आंखा चंपकनगर आनि पारा काशीदास आंखै आंखा तो तिने आ बिजय मिसुगो उत्सव ग्रै आइबन आं नगो तंगसा सामुं खायै आइबन सिनि कामिनि बररक एक्सीडेंट खा गांके आं खोनावै तंमानि यांगि मा फाइया आपतै है ब काहामा